जागोन नै मैगं स्टेसन खाथियाव मोनफैबाय लोगोफोर बासिगासिनो नै हेलौ गाइस जों अट' नेगासिनो हाथायाव थांनो लोगोफोर नै लोगोफोरा नै हागोन नै लोगोफोरा नै सब कम्पानिनि लोगोफोर बेफोरो कम्पानिनि थाग्रा गोजा तामिलनाडुनि कम्पानियाव थाग्रा गोजा लोगोफोर नायनो हागोन नै अट' नेगासिनो लोगोफोर अखा हागासिनो मास मोनसे जालायसिगोन अखा हानाया खेरे खेरे हागासिनो लोगोफोर गायाबो गाया दाबो गाया हागासिनो दाबो नै थाइफ्रिगासिनो दाबो अखाया लोगोफोर नेगासिनो जों अट' फैथ'वाखै नायलांबाय था लोगोफोर नै लोगोफोर अट' मोनफैबाय अट' गाखोनोसै लोगोफोर नै अट' मोनफैबाय लोगोफोर अट' गाखोनोसै नायलांबाय थादो एबार तामिलनाडुनि हाथाय माबायदि तामिलनाडु एरिया माबायदि लोगोफोर नायलांबाय था नै अट' गाखोबाय जों लोगोफोर नायलांबाय था गासिबो गाइस नायलांबाय था लोगोफोर मेगाबाम थांगासिनो जोङो तामिलनाडुनि मेगाबाम हाथायाव बेसे गोदान लोगोफोर नायलांबाय था थांगासिनो तामिलनाडु एरियाफ्रा नै माबायदि बेफोर गामि गोजा जागोन गोजा बेफोरो नै लोगोफोर नायलांबाय था नै अखा हागासिनो लोगोफोर बारा मोजां नुवाखै खोमसि नुदों एसे दोमैदों बोथोरा मोनसिगोन आरो 10 मिनिट 15 मिनिट लोगोफोर बे दखानफ्रा मोनहांबाय नै मोनसिगोन लोगोफोर मोनसिगोन दखान माबाया हाथाया तामिलनाडुनि हाथाया मेगाबाम हाथाय तामिलनाडुनि मेगाबाम हाथाय लोगोफोर लोगोफ्रा नै थांगासिनो जोङो दोमैदों बोथोरा अखा हागासिनो लोगोफोर बार बारदों
मोनसे लोगो नै लोगोफोर फार्स्ट टाइम फैलायबाय जारला साथा गैया मा गैयानो लोगोफोर गाइस साथाबो गैया बायनांसिगोनसो साथाखौबो बेसे लागोन साथायाबो नै अखासो गोलैबायलै लोगोफोर गाइस बोरै हाथाय बानाय मावगोनलै अखा गोलैगासिनो नै जाबाय दानाबा मोनफैबाय लोगोफोर मोनफैबाय मोनफैमारबाय जों ओंखारबाय नै लोगोफोर बागासिनो लोगोफोर नै अखा हागासिनो बे फैसाया बेसे जायो होदो फैसा अखा फैगासिनो लोगोफोर मोनफैबा हाथाय मोनफैनायालाय हागासिनो नै अखा फैबायसै हाथायखौलाय मोनफैबाय लोगोफोर गाइस नै लोगोफोरा मैगं बासिगासिनो आलु लोगोफोर बासिगासिनो नै खौलाय आंनो बासिना होदो सेरथाम बासिना होब्रा आं नै केमेरा लागासिनो दे दे बेनो हाथाया लोगोफोर बेसेनो सेरसेयाव कितना 35 आलु सेरसेयाव 35 लोगोफोर लागासिनो सब मोनजोबो लोगोफोर नै जोंनि आसामाव मोननाय बायदि सब मोनजोबो बेयावबो तामिलनाडुआव मोनजोबो बिदिनो मैगंफ्रा नै गरसि फान्थाव जिंखा फानलु गोदोरबो नै मुला बेसर आरो इखो मा होनो मोनजोबथारो सुगासिनो लोगोफोर सेरथाम लाबाय जों बिलाहिखौ थांगासिनो लोगोफोर थांगासिनो हाथाया खालामखांबाय लोगोफोर थांगासिनो साथा बायनो नागिरदों लोगोफोर साथा बायनो नागिरदों दखानाव दे साथा लाथ' साथाया मा साथा लायो दे साथाखौ लायो ओइ नोंसोर थांथ'दो दे मोखान दे kamsa nih gua langsung lah kok cepet Satu nanti lagi satu. Itu asli nih mau itu. Ini nanti nih kulik jadi. Bisa indeksat ya? Ah, nama ya asli nih. Halo. Eksu no boy. Satu nanti satu lagi sini.
साथा नायदों लोगोफोरा नायलांबाय था साथा नायगासिनो लोगोफोरा बेसे होनदों बेनो बुरजा जागोन राजेन बेनो बुरजा जागोन हाला बेनो सुइस सेट माबा नाङा सुइस सेटआ मा जायोना ला 180 है गंसे लादो दां बेनो तामिलनाडुनि माबाया हाथायफ्रा दखानफ्रा बेनो लोगोफोर बिराद डेभेलपथार जायगाया साथा नायगासिनो साथा फसायासै अखा बोथोराव मा फसायलायनांगौ मोनसे जिखुनु लादो Oh, yes.